सानखोला विलेज कमिटी मिसिं क्लाइजाक लक्ष्य मुदी हिनम अनेके साव मुदी बारी अ पारा इंखा लक्ष्य मुदी पारा और कैसा बेलाखेन जों दालों दंहा लामा प्राय अ लामानि आइ नारो हंके प्राय 15-16 परिवार दङ बिसि कलक मा तुइ रमै बरक कैसा डिमान्ड खाइमने अ जागाव लामा किसा काम कर दिनै किन्तु तागला सके वाति वाखा अ वातिनि बागै साइड वाल जे तमरा बका गैथांखा गावनो जों एदिसि हापंनि होइते बासिनि ब्लक न जों खाना सनि समबारनि बिसिं जों लिखितरिनाय और कैसा पार्मानेंट कैसा जों आरसीसी ब्रिज कैसा रिखांखा आइनि चिनि जारा गामिनि बर रक अक्रा चाकरा रक सराय रक लेखापरा खाइने रक वाति पामति फन बर पारं मानाय जा और कैसा दुखजनक घटना दङ थानाय 1 बोसोरनि सिगां चिनि अरन चाकरा कुक बाबा थानाय थांतोनो तै कतर बहायनो कलगै थांजाका गावनो बागा खुबै गुरुत्वपूर्ण जों चिनि बरंगना मन्त्री बिश्वकेतु देबरमा बाय हनो साइटक लायनाय तागलायनि बिसिङाव ताबो खायना बागै आबादत ताबो बेला साइटिं थाय अ वातियो अ हारक ताय कुवागमाया जात खायना बागै आंगरनि मेम्बार आं साइरिका बरता खायनाय आवं बागै जों किनर बिजि खायना फैमाय हामबाय।